दुखुनांथाव खौरां खुनु रोखोमै मोननाय PMAY न'खौ हाग्रानि मैदेरा सिफायलांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द बियाबनि सान्तिपुर VCDCनि बनगुरुम गामिनि थागिरि सलेन बसुमतारीनि PMAY सरखारि न'खौ हरनि 1 बाजियाव सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। खुनु रोखोमै न'खरनि सुबुंफोरा रैखा मोनो। गोरिब न'खरनि सिङाव थानाय न'खरा थानो थाखाय लुफिननो राहा गोथे जानानै जिंगायाव गोग्लैनानै दङ। लुनानै होफिनोबा मोजां जागौमोन होननानै फोरमायदों न' बिगोमाया।